गोदै गोदै राव नोंनि गोदै गोदै राव नोंनि साला सुवाद मा नायबाय थाख' साला सुवाद नोंसोरा बोसोराव मोनबेसे फुजा दङ बोसोराव माने व्हाट डू यू मीन बे काली फुजा लोक्षि फुजा दुर्गा फुजा होली फुजा शिवरात्रि फुजा आरो दि बेसेबां फुजा बोसोर नाङै फुजायानो फुजा पकेटाव फैसा गैयाब्ला बेफोर फुजाखौ मानो फालियो आंनि न'आव फैनानै आंखौनो दमनो फैदों नोंखौ बेयावसो दुगानाय नङा बे आंनि बोसोनसो बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुयैया बेसेबा गोबाव जाबाय नोंनि खौरां मोनैया कलेजाव फरायनो थाफैनाय गोबां समायना समायना सिख्लाफोरखौ मन्त्रि एमएलए थिकादार आरो गिदिर गिदिर अफिसारफोरनिफ्राय लाख लाख रां लानानै गथायनानै होयो बायजोनिल' नङा बिसोर जात बिलाथि जोंनि गामियाव थानसालियाव गंगार नेपाल हाबफैनायनिथ' मोन्थाय गैयाना बे जोंनि फिसा नङा थैयोबा बेयावनो थैथोंसै फैदो मामारै मामि जेसमिना नैबे रुमाव दं थां हाबै फिसाफोर आरो जानो हागौ बिनि थाखायनो मोदी सरकारा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बे मिशनखौ आखायाव लानाय जादों आच्छा दे जाबाय आं माबा मोनसे मेनेज खालामसिगोन नोंथाङा गुबुनल' दा खोन्थासै बाथ्राखौ नों सोरखौ सिखायनो फैदों बेफोर दिनजों 25 बोसोर गेलेबोनाय मानसि नोंसोर बेफोर हाजारनि सोमोन्दै मा बुजिनो गावनि हादोर आरो न'खरनि मानसिफोरनि जिउ लानो थाखाय बेफोर हाथियारखौ बानायनाय जायाखै हाथियारफोरखौ बानायनाय जायो आर्मि पुलिसफोरनि थाखायसो जायफोर हादोर आरो समाजखौ रैखा खालामो बस मैया कन्टेक्ट खालामनाय सिख्लाया बेनो बा मानसि मोजां कुल थामहिनबा हिन्दुफोरा इसोरखौ मोननो थाखाय हान्थियो मन्दिरनि जांख्लाजों मुसलमानफोरा आल्लाहखौ मोननो थाखाय हान्थियो मस्जिदनि जांख्लाजों आरो ख्रिस्टानफोरा गडखौ मोननो थाखाय हान्थियो गिर्जानि जांख्लाजों